Hello guys, खुलुमबाय welcome to my Dugang Mochari YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायना लाबाय. ओमफ्राय आं दिनै दंफैयो न'आवहाय बेसेबांबा गोबावनि उनावहाय आं दिनै न'आव फैदों. माने आङो गाबोन मानदे ओमफ्राय गाबोन आं गुवाहाटीयाव थाहैसिगोन नालाय. ओमफ्राय बिनि थाखायनो आङो न'आव फैदों आरोखि ना. ओमफ्राय दिनैहाय आं नोंथांमोननो जोंनि न'खौ देखायगोन आरोखि ना. जोंनि न'नि हाल साला माबायदि आरो नोंसोरथ' आंखौ बिराद माहाजोन सानो. दिनै नायदो आरोखि ना न'खौहाय, जोंनि न'खौहाय नायदो. आरो आं दिनैहाय आंनि बिमाखौबो देखायगोन. आंनि बिमाया एसे खामानि दंगासिनो न'आवहाय. ओमफ्राय नै ओरै माबा दंहाय नै लबार, नैबे लबार माबा आरोखि ना बियो आथा. ओमफ्राय आथाखौहाय फेरेदनानैहाय नानानैहाय दायो नैबे थिङावहाय लामनानै दङ नै. ओमफ्राय माखासे दं आरो ना बेलाय नै बिराद मोनामोलै, ओंखायनो बायो आं, दांनो बायो. आं दाङा लबार, ओमफ्राय आं दाङा, बिराद गाज्रि मोनामो, बिराद गाज्रि मोनामो. ओमफ्राय मानसिनि सेहेराया मोजां जाया आरोखि ना, गाज्रि जायो बे बुस्थुखौ दांबाथाय, बिराद मोनामोना गेसाबो. ओमफ्राय बिनि थाखायनो आं दाङा आरोखि ना, बेनो नै. ओमफ्राय आं देखायनो थांगासिनो दङ, नायबाय थाबानो जाबाय. आंना उन्दुग्राया माबायदि अबस्था जानानै दंथाय, आयै बेसेबांबा गोबाव मानसि गैयि मानसि थायि. बोरो लाइट दंना गैया जाखो? नुबाय फांखायाबो ओरैबायदि देन्जार आरोखि ना नै आंनि फांखाया. ओइ माथो गिदिंला, ए ओइसो दसे थाद'लायो नै. आयौ बेनो नै आंनि उन्दुग्राया, मिथिबायना नै. अ माय गड, बेसेबांबा गोबाव मानसि थायैनि अबस्थाना. ओमफ्राय एकदमबारे नै मैला, साफा मैला जाजोब्बाय. बावनो उन्दुयो आङो नै, बेलाय फांखा आराम थान्दा. सलारनिसो आरोखि ना, जोंना कारेन्ट गैया नालाय. जुथाफ्रा अबस्था गैला, आयै बिजा माराम खाजोबखाबाय. ओमफ्राय आरो आंनि मोनसे उन्दुग्रा दंबावो, आं बेखौ देखायहैजोबगोन नोंसोरनो गासिबो. आयै आंना प्रटिना नै सेस माराम खाजोब्बाय. जिमाव थाङैया बिराद गोबावसै, ओमफ्राय जायाखैबो लोङाखैबो. नै बाहाय फैसासो दंबावो, फैसा खुस्रा नै, माने बियो जोबनानैहाय आङो बेहाय फैसा खुस्रा सोनानै दोनदों आरो ना. आरो आंनि मोनसे रुम दंबावो, मोनसे उन्दुग्रा, नोंसिनो देखायहैनो आङो र'. मोनसेबाव नै उन्दुग्राया, नैबे फादारमोन बेयो. ओमफ्राय नैबे मोनसे आं उन्दुग्रा आरोना. इयौ बेबो आं उन्दुग्रा नै. दाम्बेलफ्रा फाग्लासो नै, एकदमबारे सिमेन्टनि बानायनानै दोनजोबनाय दङ. बुटफ्रा नै आयौ आजां आजां, बैयावबो जराथाम दं, बावबो जरानै दङ. साफा माराम खाजोब्बाय नै. आयौ बेलाय सोर जालायखोरा? नुबाय आं गोरलैयाव माबायदिमोन नै, जेब्ला आं क्लास 9 फरायो अब्ला माबानायमोन आरोना बे फट'आहाय. आयौ मानि मा बुस्थु निकननि माबा चार्जारसो दंलाबायो नै थोस. आरो बेलाय मा जालायखो? अ माय गड, वान प्लास नट CE2 आंनि मबाइलनि कभार आरोखि ना नैबेयो नै. नुबाय ओमफ्राय नै फाग्लासो, बे गासिबो ट्रफि खेला गेलेना मोनजोबनाय आरोखि ना नै. बक्सिं गेलेनाय, माबा खमलायनायनि नै बेस्ट प्लेयार, मिथिना नै नैबे अबेहाय जानायमोनथाय? अपेन खमलायनाय चेम्पियनशिप 2018 अर्गानाइज बाय 20 आसाम राइफल, बे सनितपुराव जानायमोन आरोखि ना बेयो नै. ओमफ्राय आं बाहाय बेस्ट प्लेयार मोननो हादों खमलायनायावहाय. बेलाय नै नंखाय सानदोंमोन, नायजोबबानो जाबाय नै. बेफोर गासिबो नै ट्रफिफ्रा नै, बेलाय अबेबा बक्सिंनि, अबेबा खमलायनायनि, बेफोर गासिबो बेस्ट प्लेयार जोब आरोखि ना नै. मेडेलाथ' मेडेल बुंनो हानाय, आयौ फाग्लासो जागोन नै. नैबे फुटबलनि बेयो नै, काजलगावआवहाय आर्मिफोरनि खेलायावहाय जानाय बेयो नै. रेड हर्न डिभिजन नै, बड'लेण्ड इन्डिजिनियास गेम नै, बड'लेण्ड बक्सिं, बे अदालगुरियाव जानायनिमोन आरोखि ना. गल्ड मेडेल, गासै मेडेला मेडेल नै. आरो बुंनाङा दैजिं फेस्टिभेलावबो गल्ड मेडेल मोनबावनायसै नै. आरो मा मिस्टार बेंटल कलेज बडि बिल्डारनि प्राइज आरोखि ना नै बियो नै. फाग्लासो बोरै अबस्था खाराब जानानै दङ आंनि रुमफ्रा आरोखि ना. आं बावबो उन्दुयो, बैयावबो उन्दुयो, बेयाव उन्दुलाय आरोखि ना. आंना मोननै रुमाहाय. ओमफ्राय जोंना बिमाया ओंख्रि संगासिनो दङ, मा ओंख्रि संबाथाय आङो देखायनो थांगासिनो दङ नोंसिनो, नायबाय था. आंनि स्कुटि लाना फैनां न'आवहाय. जिरायोलै बिमाया जोंना देन्जारनो, गैथ'आ नै जाहाय ओंखाम संग्रा बेनो. मा ओंख्रि संदों? बेनो नै लोगोफोर, आंना बिमाया, नोंसोर नायनो होनबाय थायोमोन ना, बेनो आरोखि ना आंना बिमाया. मा ओंख्रि संदों? दायो जोगोनारजों दाउ बेदरजों संगासिनो दङ. बेलाय नै दाउआ एवखाबाय. ओमफ्राय आङो अमा लाना फैबावदोंमोन आरोना नै, बेलाय नै बेंटलनिफ्राय अमा लाना फैदों आङो. दायो नुबायना लोगोफोर, आंनि बिमाखौ नोंसोरो नायनो होनबाय थायो. ओमफ्राय आं दिनै देखायथारबाय आरोखि ना. अबस्था गैया नै जोंना, बिराद माहाजोन सानना नोंसोर आंखौहाय, गोरिबसो आरोखि ना. दायो नुबाय, दिनै नुजोब्बाय गासिखौबो. ओमफ्राय आङो दसे थानानै बन सिननो नागिरदों, माने बन गैलानो।
एसे सिनना गालांसै आङो थांसान्दि बे रुम मोनसे जाहैबाय एकदमबारे मैगं बायदिसिना दोनग्रा खिनानै आलु दं थारुन दं मुला दं बायदिसिना लाव हेन थेन दंलाबायजोबो आरोखि ना खुमब्रा सुमब्रा गासिबो दंलाबायजोबो माइरं सामब्राम बे मा जालायखो टमेट' आलु हाब मा दं कफि फान्थाव बुंनाङा फाग्लासो जों माने बिमाया दखानसो होयो आरोना माबायावहाय गामियावहाय दखान फिसा होयो मैगं दखान फानो माने जोंना हिर'ना साइकेला माबाया हायाबुसाया जोंना बसनि हायाबुसा आरोना बेनो ओमफ्राय नै एकदमबारे अस्त्र हेन थेन मा बानायग्रा दं सोर माइरं थाइरं माबा माइ थाइ दंलाबायजोबोलै बानलु थानलु हाबाब नै बे मा जालायखो दुन्दिया गाइस आङो दायो बन सिननोसै आरोना नायबाय थाबानो जाबाय बनानै जाबनानै दंजोबखायो नालाय नै ओमफ्राय माने सिननांगौ आरोना लबार बिफांमोन बे लबार दालाय दानफायनानै ओमफ्राय बारहुंखाजों बायद्लाबायनायनि दा बेखौ दानस'नानै दोनजोबखादों ओमफ्राय फुरा रानजोबखाबाय आरोना बेखौ दायो सिननांसिगौल' गैला नै एसेल'सै आङो दायो बिदिब्ला न'निफ्राय ओंखारबोबाय आरोना नै ओमफ्राय बेग सेग फुरा लानानै फैजोबबाय गासिबो ओमफ्राय आङो गाबोन अखानायै माथो फुरायसै आरोखि ना खारलाबायसै रावबो थिसनथ'ला आङो अबाय थाङो गोबावसिमोन बिमानि ओंखाम संनाय मोनजायैया ओमफ्राय जाना फैबाय गोथावनो एकदमबारे अमा बेदर मोनजायोबो बिराद गोबाव जानानै ओमफ्राय जाना फैबाय आरोखि ना दिनैनि भिडिअआ बेखिनियावमोन आरोखि ना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामदो कमेन्ट खालामदो आरो मोजांसिन मोनथारोबा शेयार खालामदोंबानो जाबाय स' लोगोआव थाथ'लायदो बिदिब्ला